खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना दिनै मोननैसो खौरां लानानै फैदों। बे खौरांनि गेजेराव नोंथांमोना आङो मोननैसो इम्पोर्टेन्ट बाथ्रा बुंनो नागिरगोन। BTC आव गासै 125 हाई स्कुल दं, भेन्सार हाई स्कुल दं आरो बिथांमोना 25-30 बोसोर जाबाय भेन्सारै खाथिनाया। दिनै BTR सरकारा आसाम सरकारा बै भेन्सार सोदोबखौ खोमानो हायाखै। बे जोबोद दुखुनांथाव। गोबां साननो हागौ सरकारि जासिगोन BTR आव गोदान सरकार फैनायखाय सरकारि जासिगोन, नाथाय थासारिया ओरैबायदि जाहैबाय दिनै 25-30 बोसोर जुदि बेबायदिनो खाथिबायब्ला दिनै मास मोनसे नङा 15 दिनखौ नेनायाबो जोबोर जेंना जानानै फैदों। गावनि जानानै गावनि गासैखौबो त्याग खालामनानै बिना फैसायाव थाइसेबो मोनालासिनो गोबां गथ'फोरनि लाइफखौ दानानै हरगासिनो थादों। गोबाङानो गोबाव समाव मोनसे बाथ्रा बुंनो नागिरो भेन्सार स्कुल रिजाल्टआ मोजां जाया, नाथाय नोंथांमोना जेब्ला भेन्सार स्कुलाव क्लास खालामगोन अब्ला नोंथांमोना मिथिना मोनगोन भेन्सारा मा बुस्थु। नोंथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा खिन्थानि बेखिनियाव इन्डियायाव मात्र नर्थ इस्ट इन्डिया आसामावल'सो भेन्सार सोदोबा दं। बाखि मोनसेबो स्टेटआव भेन्सार स्कुल भेन्सार कलेज बेबायदि सोदोबा गैया। स' इन्डिया दाबो भेन्सार सोदोबखौ गैया खालामनो हायाखै। बरन्स जोंनि आसामाव मोनसे मा रुल सोलिबायदों, स्कुलखौ खमायनाय, एमालगेमेसन, बबेबा स्कुला खाथि दंबा बेखौ मोनसे खालामनाय, बेफोरखौ ज' खालामनाय, फोरोंगिरिफोरखौ ट्रेन्सफार खालामनाय। नाथाय इन्डियायाव पपुलेसना बेसेबां? इन्डियायाव पपुलेसना 140 क्रर आरो बेवहाय स्कुलखौ गैया खालामनो नागिरदों। माखासे आयेन कानुन नेमखान्थि, फैसा सेभ खालामनो नागिरनाय, इक'नमिक सेभ खालामनो नागिरनाय, रांखौ माबोरै स्टकआव लाखिनो नागिरनाय, बायदिसिना जिमान बुङा मानो, नाथाय इन्डियायावथ' स्कुलखौ नांगोनसो नांगोन। बे अस्ट्रेलिया नङा, एसेबां गिदिर हादर, मात्र 3 क्रर सुबुं, 4 क्ररबो नङा। बे रासिया नङा, इन्डिया बायदि 6 गुन 7 गुन गेदेर हादर जेराव 14 क्रर पपुलेसन। USA इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका जेराव 34 क्ररबो सुबुं गैया, नाथाय बैहाय गुन गोनां फरायसालिफोरा जोंनि इन्डियानिख्रुइ बांसिन। मोनसे बाथ्राखौ जों नोजोर होबा नुयो, जोंनि आसामाव गासैबो बिथिंखौ सिरियास लायो, नाथाय मोनसे बुस्थुखौ सिरियास लानाय नङा, बे जाहैबाय सोलोंथाइ। आरो जोंनि BTRनि सरकाराबो आसाम सरकारजोंनो एलायन्सआव दं नालाय, बिथांमोनाबो बे आसाम सरकारा जाबायदि स्पिडआव थांदों बे सेम स्पिडआवनो थांबाय दं। दिनै BTC आव जायफोर बिथांमोना लिडार जादों बिथांमोनाबो खायसे फरायसालियाव फरायना थांदों। बै फरायसालिफोरा दिनैसिम मा जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै। आरो बिथांमोना दिनै लिडार, बिथांमोना दिनै मन्त्रि, बिथांमोना दिनै EM GM बायदिसिना बिथांमोना दिनै राजभगखौ मोनजादों। नाथाय बै फोरोंगिरिफोरनि दुखुखौ बिथांमोना मानो सिरियास लाया? माने गासैबो बिथिङानो फार्स्ट थाङो, नाथाय सोलोंथाइया जेब्लाबो गोग्लैसोनानै थालाङो। बे दुखुनांथाव। बेनिखायनो बै 125 फरायसालियाव जायफोर बिथांमोना साख्रि मावनानै दं, जायफोर बिथांमोना थाइसेबो रां गैयालासिनो साख्रि मावनानै दं, BTR सरकारनि दायित्व होननानै बुंगोन। नोंगौ आसाम सरकारा गोबां बिथिङाव बायदिसिना नेमखान्थि बानायनानै, बायदिसिना क्राइटेरिया बानायनानै मा खालामबाय थादो, लेट खालामबाय थादो। नाथाय उइदाउट एनि क्राइटेरिया जेरै हायो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो खालामाबा जोबोद दुखुनांथाव होननानै आं सानगोन। माखासे फरायसालियाथ' बेबायदिनो थैलांदोंबो। स' जुदि BTR आव BTC आव जुदि बर' भाषाया, बर' जातिया जुदि गोख्रोङै थांना थानो गोनांबा गिबियाव स्कुल, बै स्कुला गोख्रों जाग्रोनांगोन। बै भेन्सार जानानै थानाय स्कुलफोरनिया मानो एसेबां स्ल'? मा जाहोनदों? भेन्सारनि प्रभिन्सियेलाइजनि खामानियाव मानो एसेबां स्ल' जानाय? मा क्राइटेरिया? जाय फरायसालिनि टिचारफोरा दरमायानो मोना, बै फरायसालिनि हालोदालाय बोरै मोजां जानो? स' BTRनि सरकारखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन, बिथांमोना जेरै हायो आसाम सरकारखौ नारसिननांगौ, जेरै हायो प्रेसार होनांगौ, जेन जोबोर थाबनो जायो। बे आंनि मोनसे रिकुवेस्ट। बेबायदि फोरोंगिरिफोरखौ खस्थ' होनाया आंनि बादिबा जोबोर गिदिर पाप होननानै आं सानगोन। आरो बेबायदि जुदि भुगिबाय थायोबा बेनि खहानि फिथाइखौ मोनगोन बर' जातिया। स' बर' जातिखौ जुदि गेरेमसा बानायनो गोनांब्ला गिबियाव नोंथांमोना, सरकाराव थानाय नोंथांमोना फरायसालि गायसननो बा जाखिनि फरायसालि दं बेखौ गोख्रों खालामनो सोलों। जे फरायसालिफोरा जिखिनि दोङो, हाई स्कुलनि बादैबो LP ME बो गोबां दं, प्रभिन्सियेलाइज जायाखै। गासैबो प्रभिन्सियेलाइज जाजोबनायनि उनावबो आरोबाव गोदान फरायसालि गायसननायनिसो प्लेनिं लानांगोन होननानै बुंगोन। 140 क्ररनि पपुलेसननि हादर, 140 क्रर जायाखै होनना बुङो, नाथाय इन्डियायाव बुंनो थाङोबा बोसोरसेयावनो 1 क्रर पपुलेसन बारायो। जोंनि इन्डियानि पलिटिसियानफ्रा मा सानो मिथिया, माने सोलोंथाइखौ जेब्लाबो थार्ड क्लास हिसाबै लायो आरो गाव गावनि फिसाजोखौ मोजां इनस्टिटिउटआव गुबुन हादराव फरायनो हरो। आरो
जोंनि निजेनि जायगानिखौ नस्थ' खालामो आरो थांनाय समफोराव लिडारफोरा बुङो मा गेरेमसा बर' हारि दानांगो गेरेमसा बर' हारि दानांगो नाथाय सोलोंथाइया जुदि जिर'बा गेरेमसा नङा गेस्रेमसो जागोन बे बर' हारिया स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन मोनसेया जाहैबाय एनडिएफबिनि समस्या एनडिएफबिनि समस्या आरो फरायसालि सोलोंथाइ बे थाबनो जोबनांगोन होननानै आं सानो बे जेंनायानो जुदि जोंनिया दाबो थायोबा इमान बेसिक लेभेलनि जेंनायानो जुदि दाबो जोबाबा बै गोजौ थाखोआव माब्ला सहैगोन जों माब्ला गेरेमसा हारि जानो थाखाय बायदिसिना बिथिङाव आवगायलांनो हागोन जोंनि बिटिआरनि सरकारा बेखौ जोबोर गोख्रोङै आसाम सरकारखौ नारसिननांगो आरो बिथांमोनाबो बिटिआर सुक्तिनि 6.3 जि दफा बे दफा बादियै जा मावनो हायो बिथांमोनाबो जरदार मावनांगो बिटिआरनि सरकारा जरदार मावाखै नङा मावदोंबो नाथाय सबबो मा जागायनाय लेभेलाव दं माने एन्डिं स्टेजाव फैयाखै नाथाय जेसेबां हायो थाबनो एन्डिं स्टेजाव फैहोनानै बै बेसिक समस्याखौ जेन गैया खालामनांगो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां गेरेमसा बर' हारि दानाय बेखौ मोगथाङाव जाहोनोबा बड'लेण्डखौ मोगथाङाव जाहोनो गोनांबा सोलोंथायाव गोख्रों जाग्रोनांगोन आरो बायदिसिना फिसा जेंनानिफ्राय उदां जाग्रोनो हानांगोन बेखौनो आं बुंगोन स' माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय जोबनायाव नोंथांमोना आं मोनसे बाथ्रा बुंगोन मा जोंनि बर'फोरनि दाबि जोंनि बर'फोरनि लुबैनाय ससियेल मिडियानि थ्रुयै माखासे दाबि दैखांनाय बे बाथ्राखौ थारैनो आसाम सरकारा खोनासंबाय होननानै आं सानो आसाम केबिनेटआ डिसिसन लानो गोनां जाबाय होननानै सानो मानो होनोबा जमुना बर' बक्सार इन्टारनेशनेल गल्ड मेडालिस्ट आरो इन्टारनेशनेल गल्ड मेडालिस्ट आर्चार सन्जय बिथांनोबो एक्साइज डिपार्टमेन्टआव इन्सपेक्टर रेंकनि साखरि होसिगोन बेबायदि केबिनेटआ डिसिसन लाबाय गोबाव समनिफ्रायनो दाबिबो दैखांबोखाबाय थादोंमोन स' बे दाबि दैखांनायनि बाथ्राखौ लाखिबाय सरकारा जमुना आरो सन्जय बिथांमोना बेबायदि माबा मोनसे नङा मोनसे रेंकनि साखरि मोनथावनामोन आं बेखिनियाव मोनसे बाथ्रा बुंगोन लाभलिना बिथांनो जाबायदि साखरि होबाय बे साखरि होनायनि असिलायावनो जोंनि बर' सुबुंफोराबो माखासे दाबि दैखांनायखाय बेखौ बाध्य जाबाय आसाम सरकारा नङाबा जानो हागौ बिथांमोननो बेबायदि साखरि होनाय नङामोनबो खोमा आरो जुदि होआमोनबा बेखौ अन्याय होननानै आं सानगौमोन बर' हारिनि फारसे अन्याय होननानै आं सानगौमोन स' दिनै जाबाबो जायाबाबो नोंथांमोना आङो मोननैसो इम्पर्टेन्ट बाथ्राखौ बुंबाय नोंथांमोना जुदि बुजिबायबा ससियेल मिडियानि थ्रुयै जोंनि बै फरायसालिफोरखौ थाबनो प्रभिन्सियेलाइज खालामनायखौ रिक्वेस्ट खालामनांगौ सरकारखौ मानो होनोबा नोंथांमोननि गथ' गथायानो बै फरायसालियाव फरायनानै थांदों नङा होमबा जाय फोरोंगिरिया नोंथांनि फिसाखौ फरायनानै डक्टर इन्जिनियार जाहोबाय बै फोरोंगिरिफ्रा दिनै रसा नांनानै थानांगौ जायोबा बेथ' अन्याय 21st सेन्चुरि रबटनि जुग सेटेलाइटनि जुग स्पेस शाटलनि जुग मंगल ग्रहआव थांनो नागिरदों अखाफोराव थांनो नागिरदों अखाफोरावथ' थांबायानो आरो बेबायदि समाव भेन्सार इन्डियानो सुपार पावार जानो थांगासिनो दं आरो बै सुपार पावार कान्ट्रियाव भेन्सार फरायसालि दाबो थायो दरमा मोनै फोरोंगिरि दाबो थायो थेंक इउ